Hello lwgwfwr, nोंथांमोन गासिबो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। ओमफ्राय दिनै नोंथांमोननि गेजेराव बिराद गोबावनि उनाव आङो भिडिअ लाबोबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामदों। दायो जोङो माने जमानो मिठा मुरिनो मोनसे फिथाइ जानो नागिरदों, गोखै आरोना। बेनो सोर सोर सिनायो खिथाहरदो कमेन्ट बक्सआव। दा जों बेखौनो जागोन। दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामफागोन दे आङो। नायबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, नोंसोरखौ आं बिराद रागा जोंदों आंनि भिउवार्सफोरखौ। नोंसोर मा साला आंनि चेनेलखौ मानो दाबो साबस्क्राइब खालामाखै नोंसोरो? रागा जोंबाय आं नोंसोरखौ। ओमफ्राय जा गोलोमजोबखाबाय आं नै लोगोफोर, बिराद गरमखाना नै। दा नायबानो थादो नोंसोर आंनि भिडिअखौ। हेलौ बिदिबा। दायो नै जिरगासिनो, ओमफ्राय माने बियो दायो एसे गोखै आरोना। ओमफ्राय मोनबावनो नांबावगौमोन, होनबाबो जों जाग्रोबाय जानो लुबैनानै। फानलु लाबाय, सामब्राम गुफुर लाबाय, बेखौ देग्रोथ'वाखै। दा जिरखांबा देनोसै आरो। आबै रखाङाखै। सामस लांफैदों सामस। Fido जल्दी। हाँ? फिदो। No problem. जा गोदाव नंखादों आइ नै। गोखैलैसो। जागासिनो दाथ', जागासिनो। निराय जायो नोंसिना। आबैया बोरैखौबो देखाय। नारें जिरदों बिसोरो नै।
जानो जाया आङो जाथ'ला नामा बिदिखौ बारा थिग मोनाखै आं गेस्ट्रिक जादों आंहा आं गस्ला सुथेनांगौ बिजिथार बेस्थ'थार सुथेयाबा ओंखाम मोनजानाय नङा जाखांबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय नै आङो माबा लगायनाय ओमफ्राय जानाय भिडिअ लाबोनो मोनासै सरि दे लोगोफोर मोनबाय साहा फुदुं दे साहा फुदुं नै लाल साहा दे नै लोगोफोर आरो मेगि संनो नागिरलायबाय आङो पियाज लाबाय मेगि मसला ओमफ्राय नैबेनो मेगिया नै लोगोफोर आंना मेगिया मोनबाय आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन दे लोगोफोर